बे सानै गथ'फ्रा दङ बे जायगानिफ्राय फन फैबाय दा जेराव दं बिथांमोना आंनि फिसामोना सेफटियैनो दङ नाथाय दिनै अफिस बन्द' दिनै मोनलांनाय नङा आरो गथ'फोरनि माखासे डकुमेन्टस नांगौ बेखौ आङो दा न'निफ्राय बिहरगासिनो दङ थेंक्स गड सोर नों थारैनो नायफिनहरबाय आं न'खरखौ मिथियाना गासैबो आंनि भिउवार्स आंनि अनसुलि नोंथांमोना इउटुबनि जा फेसबुकनि जा नोंथांमोना रोजा रोजा आंखौ मदद होबाय रोजा रोजा हेल्प होबाय नोंथांमोननि आंखौ अननानै बा आंनि न'खरनि दिक्कतफोरखौ नुनानै नोंथांमोना आंनि फिसा गोमानायनि सायाव भिडिअ हाजार शेयार खालामना होबाय दिनै फाइनालि आङो आंनि फिसाखौ मोननायनि लामायाव फैबाय जि जायगायाव आंनि फिसाया दङ बा बे सानै गथ'फ्रा दङ बे जायगानिफ्राय फन फैबाय दा जेराव दं बिथांमोना आंनि फिसामोना सेफटियैनो दङ नाथाय दिनै अफिस बन्द' दिनै मोनलांनाय नङा आरो गथ'फोरनि माखासे डकुमेन्टस नांगौ बेखौ आङो दा न'निफ्राय बिहरगासिनो दङ आरो बै सासे गथ'नि बिगुमैयाबो फैगासिनो दङ गाबोन फुङाव जों लायसिगोन गथ'खौ भगबान इसोर दं माने नोंथांमोनखौ आं रोजा रोजा गोसो गोरबोयै साबायखर होयो आरो बबे रावजों आं नोंथांमोनखौ सिबिनो रोंनो थेवब्लाबो जाय हक आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो गोसो गोरबोनिफ्राय थेंक्स जासिहरबाय आरो नोंथांमोना हाजासे आंखौ सहाय खालामबाय हेल्प खालामबाय बेनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर नोंथांमोननिसिम प्लिज बिदिनो गुबुनखौबाबो मदद होलांबाय थाबानो जाबाय जों बर'जों बर' रावखौबो नासयलायाजासे इसोर आरो बै जि जायगायाव आंनि फिसाफ्रा दङ बे जायगानिफ्राय बै जोंहा बर' मानसियानो सासे आब'आ आंनो फोरमायहरदों बा खोन्थाहरदों बे आब'आ मैयाना दाखालि फेसबुकाव पस्ट होना होदोंमोन जों नुसनाखै बा नायसनाखै दा आं बे आब'खौ आं माबे रावजों बबे बिखाजों आं अननाय जासिनो रोंबावनो थेवब्लाबो आंनि बुंनांगौआ बेनो बे आब'निसिम गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखर आब' साबायखर नोंदि गावनि फंबायखौ मदद होदों हेफाजाब होदों बेनो जथेस्थ' आब' बेनो जथेस्थ' आरो आं नोंखौ सिबिनो बावनो जेबो रोङा आब' जों जाबाय सादा सिदा जाम्बा मानसि आब' थेंक इउ स' माच आब' थेंक इउ स' माच गाबोन लोगो मोनलायसिगोन बे आब'आ सोर नोंथांमोनाबो आंनि गासै भिउवार्सफ्राबो नुनो मोननो हागौ आब'आ सोर आरो बहानि गासैबो ए टु जेड मिथिनानै लाजोबनो हागोन थेंक इउ स' माच